गिबियावनो रिलाइफ निउज 24 नायगिरि आरो अनसायगिरिफोरखौ बरायग्रोना लाबाय। बे समाव आं दंफैयो सासे जाखांफुनाय मेथाइ खनगिरि फंबाय आकाश ब्रह्मनि न'खरावहाय। दा बे समाव आं फंबायजोंहाय माखासे खोथा सावरायगोन। गिबियावनो फंबायखौ जोंनि रिलाइफ निउज 24 आव बरायग्रोना लाबाय। खुलुमबाय। गिबियावनो रिलाइफ 24 निउसनिसिम आंनि न'खराव फैनानै आंखौ इन्टारभिउ लाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। दा बे समाव फंबाया नोंनि सिनायथिखौ जोंनि नायगिरि बिथांमोननो खोन्थानो लाबोदो। आंनि सिनायथि होननानै बुङोब्ला आंनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय क'क्राझार आरो आङो काजिगावनि गम्बेराकाटा होननाय गामियाव, बेनो आंनि जोनोम गामि। दा फंबाया क्लासिकेलबो लादोंमोन नामा सिगां? क्लासिकेलखौथ' आङो दा लानो हाथ'वाखै, माखासे न'खरावबो रां रुफानि प्रब्लेम नालाय बिनि थाखायनो लानो हाथ'वाखै। दा फंबाया मा क्लासावहाय फरायगासिनो दं? दा आङो BA 5 सेमेस्टाराव फरायगासिनो। दा फंबाया जोंनि नायगिरि बिथांमोननो नोंनि रोंगौथि मेथाइखौहाय रोजाबनानै खोन्थाहरदो। गिबियावनो आङो आदा गसाइ दैमारिनि थुब्रासे बिबार होननाय मेथाइखौ रोजाबनो आवगायबाय। थुब्रासे बिबारनि हायना महरजों जासि हरबाय नों लोगोसे, आर'नाइ आर'नाइ आर'नाइ। थुब्रासे बिबारनि हायना महरजों जासि हरबाय नों लोगोसे, आर'नाइ आर'नाइ आर'नाइ। मोजां मोननायनि गोदै बिदै, गोसो थोनायनि सुदेम रागा, मोजां मोननायनि गोदै बिदै, गोसो थोनायनि सुदेम रागा। थुब्रासे बिबारनि हायना महरजों जासि हरबाय नों लोगोसे, आर'नाइ आर'नाइ आर'नाइ। दङ बेवहाय आबुं बैसोनि गोदै सिमा, नोंनि आंनि गोसो गोरबोनि हास्थायनाय, आरो दंबावो बेनि गेजेराव I love you, I love you, I love you. थुब्रासे बिबारनि हायना महरजों जासि हरबाय नों लोगोसे, आर'नाइ आर'नाइ आर'नाइ। गोजोन्थों। बर'नि मुंदांखा मेथाइ आलायारनखौ रोजाबनो आखायाव लाबाय। आलायारन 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 आलायारन। फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव, सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ। सानजाहा
दाथ' बैसागु बोथोर फैगासिनो दङ दा बैसागुनि दोंनैसो गान रोजाबहरदो रायजो राजाफोरनो बैसागुनि आङो मडार्न सं आदा धनन्जय बर'नि मेथाइखौ रोजाबनोसै दाउ मैना बायदि गाराङालाय नोंनि मेगन खनाजों नों नायहरबायलाय मा सानदों आंखौ नायहरनानै मा सानदों सिखारुवाखौसो नागिरबायदों ना हासिब गन्द्रायजोंसो होनो सानदों हानाय नंला अख्रा गोसोखौ आं बुरखाय हाला हानाय नंला अख्रा गोसोखौ आं बुरखाय हाला रागायाव आगैया दुर्गा महर आखलाव नायोब्ला लोखि महर रागायाव नायोब्ला आगैया दुर्गा महर आखलाव नायोब्ला लोखि महर गोजोन्थों दा दोंसे रोजाबावनो हागोन ना बैसागुनि दोंसे हागोन दे बाजै लाबोदोलाय बाजै बैसागु बोथोरनि माइब्रा लोंनानै मोसाथारनोसैलाय जोंलाय जोब्रा जोब्रा उल्थांलाय बाल्थांलाय रंजालाय मोसालाय लोंलाय जालाय हगार हरनोसैलाय देग्लायनि बैसागु बोथोरखौलाय देग्लायनि बैसागु बोथोरखौलाय दे बाजै लाबोदोलाय बाजै बैसागु बोथोरनि माइब्रा लोंनानै मोसाथारनोसैलाय जोंलाय जोब्ला जोब्रा उल्थांलाय पाल्टांलाय रंजालाय मोसालाय हगार हरनोसैलाय देग्लायनि बैसागु बोथोरखौलाय देग्लायनि बैसागु बोथोरखौलाय गोजोन्थों दा फंबाया नोंनि पार्सनेल रोजाबनाय मेथाइ दं नामा पार्सनेल मेथाइथ' आं दामानि सुजुनाय जाथ'वाखै सुजुगोन उनाव दाथ' बैसागु बोथोर फैगासिनो नोंखौ सोरबाफोर इनभाइट खालामबावबा हांख्राय हरोबा थांगोन नामा इनभाइट खालामो होननानै बुङोब्ला दा आंहा इसिबां मानि इन्सट्रुमेन्टफोर गैया आरो एसे उसुबिदा जायो अब्लाबो ट्रेकफोरजों रोजाबनो थिनोब्ला आं ट्रेकजों रोजाबगोन सोरबाफोर फंबायखौहाय बैसागु प्रग्रामफ्राव हांख्राय हरनो गोसो जायोब्ला हांख्राय हरनो हागोन फंबाया रोजाबफैगोन दा बे समावहाय फंबाया गावनि बेसेन गोसा टाइमखौहाय गारनानैबाबो जोंजोंहाय दसे सम सावरायनो खाबु होनायनि थाखाय फंबायखौहाय रिलाइभ निउस 24 न'खरनिफ्राय अननायखौ जासिहरबाय गोजोन्थों बयनिसिमबो